खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि आसामाव उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बे समावनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायावबो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय ग्रोब लोब दोलै नोगोरै जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बेरगाव बियाबनि सिङाव थानाय नागासुबा प्राइमारि बुटियासां गामिनि गोबां रायजो राजाफोरा थामहिनबा सा 27 बिपिएफ आरो बिजेपिनि मददगिरिया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। बिपिएफ आरो बिजेपिनि जे दैदेनगिरिफोरा थामहिनबा मददगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। प्रमद बर'नि गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा मुहिनांदों, रायजो राजाफोरा गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफोरा बे समाव प्रमद बर'नि गोजोन आरो खौसेथि बिथांनि जे खामानि मावनायखौ मोजां मोनदों आरो मोजां मोननानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। बेरगाव बियाबनि सिङाव थानाय नागासुबा प्राइमारिनि बुटियासां गामिनि सा 27 बिजेपि आरो बिपिएफनि मददगिरि बे मददगिरिया इउपिपिएलआव जगदान जादों। बिथां मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि जे खामानि मावनाय बिथांनि जे मेंनो रोङै खामानि मावनायखौ नुनानै बे समाव जगदान जादों। थारैनो बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया गावनि दैदेनगिरिफोरखौ बा रायजो राजाफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै नामा, जायनि थाखायनो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव सानफा एफा जगदान जानाय अनजिमाया बांबाय थादों। जे आरो प्रमद बर'आ जे रोखा बाथ्रा बुंथिदोंमोन सिगांनि सानाव जे दान मोननै बा मोनथामसोनि गेजेरावनो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव 60 जौखोन्दो जे सुबुंफोरा बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बा सापर्टारफोरा बांगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। थिग बेबायदिनो नुनो मोनबाय थादों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थानाय थारैनो बिथाङा जे बुंनाय जे प्रमद बर' बुंनाय जे बिटिसि ओनसोलनि 60 जौखोन्दो सुबुंखौनो इउपिपिएल फारसे लाबोगोन बुंनाय बाथ्राया बेरखांदों नामा, बे मोनसे गिदिर सोंथि। आरो बे समावनो जगदान जानायखौ नायोब्ला बा नुयोब्ला बे समाव हमनो हायो जे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जे जगदान जानायनि अनजिमा बे अनजिमाया बांबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो बेरगाव बियाबनि सिङाव जगदान जानाय इउपिपिएल फारसे जगदान जाबाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।